फिसायखौथ' थैबाय होननानैसो बुंलायलायबावदों आंनि फिसाया थैबाय होनलायलायबावबायसो नोङो आंखौ लांबा लादो होनलायलायबावबाय आं नोंखौ मोनाबा थैगोन फाग्ला नोङो बेफोरबायदि जायो नामा सोरबा माया मादा गोसोम माया मादा गोथाव नोंसा नोमा नोम्फानि मादाया बेसेबां गुफुर ओमफ्राय नोंनि थेन्थाया मा सेवग्लिजोबनानै एम्फौ दैनाय नामा हो बैथाला गुन्दा दाउला लाजिनो रोङा नोङो मानदों नामा हो मानदावला दाउला खुलुमबाय सुमि ब्रह्मखौ सिनायखायो जानांगो सासे हिनजाव थैजानाय आयंआ सासे हिनजाव नागिरदोंमोन गावनि न'खरनि उसुबिदानि थाखाय दा बेयावहाय सुमि सिस्टारा गोबां बाथ्राजों प्रेंक कल खालामदोंमोन नाथाय गाज्रि बाथ्राजों प्रेंक कल खालामदोंमोन होननानै गोबां मानसिया बुंदों माने बेफोरबायदि आं नोंखौ मोनाबा थैगोन माबागोन बेफोरबायदि माने फाल्तु हिसाबै प्रेंक खालामहरदोंमोन दा गोबां मानसिया बेखौ गाज्रि मोनदों सालायखौ दों होननानै बेफोरबायदि गाज्रि बाथ्राखौ बुंनाया नोंना मोजां जायासै गुबुनखौ लाजि होनाया मोजां जायासै बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों नंगौ नोंथांमोना नायनानै ला ओमफ्राय सुमिया निमाहाबो बिखाबायमोन ओमफ्राय गोबां मानसिया बुंदों नोंनि हौवाया थैबाय नामा नों हौवा थासान्दियावबो जे गुबुन सासे आयंनि बागै बेफोरबायदि बाथ्रा लानानै नोङो भिडिअ बानायदों नोंहा मा नोंनि हौवायाथ' थैनानै थाङाखै बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों नंगौ सुमिनिया सासे हौवाबो दोङो आर्मिना सेरपि मावोमोन खोमा ना आं बांद्राय मिथिया जिखिनि मिथिगौ बेखौ बुंना होबाय जास्ट नैबे आपडेटसो नोंथांमोना नुदों सुमिया माने बै आयंजों हाबा जागोन होननानै प्रेंक कल खालामहरदोंमोन माने बियो जेबो बै आयंआ जेबो बाथ्रा फेसबुकनि गेजेरजों बुङाखैमोन खालि बुंदोंमोन जे आंनो हिनजाव सासे नांगौ आंहा हिनजावाबो गैला बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोना सासे हिनजाव नागिरनाय माने बियो न'खराव माबा मोनसे उसुबिदानि थाखायसो हिनजावखौ नागिरदों बे आयंआ जुदि हिनजाव थाखानायमोनब्ला बे हिनजावखौलाय मानो नागिरनो गोनांथिमोन बेथ' नागिरनो गोनांथि गैयामोन ना हिनजाव थाखानाय मानसिया हिनजाव लाखाबावनायासो जोबोद गाज्रि बे न'खराव जे उसुबिदा जानानै दोङो बा हिनजाव सोरबा सासे थैजाबाय बा नोंआनो हौवा थैजाबाय नोंथ' सासे आंगोनि लोगोनि गोनांथि जागोन ना न'खरखौ सामलायनो थाखाय न'खरखौ बेंनो थाखाय सासे मानसिजोंथ' हायाना बेनिखायनो बे आयंआ गावनि उसुबिदाखौ नायनानै सासे हिनजाव नागिरदोंमोन बेनिखायनो बे हिनजावखौबो मोनबाय होनना खोनानो मोन्दों जोङो सुमिया कल खालामनानै बेखौ प्रेंक कल खालामहरदोंमोन गोबां माबा माबि बाथ्रा बुंदोंमोन बेनि सायाव गाज्रि मोननाय फोरमायदों गोबां रायजो राजा बिथांमोना भिडिअनि गेजेरजों सासे हिनजाव मानसि जाना बेफोरबायदि बाथ्राखौ बियो बुंनो लाजियासै नामा होननानै बुंदों आरोना दा नायग्रोनानै ला आङो सानैसो ब्रादारनि भिडिअखौ नोंथांमोननि सेराव मोगा मोगि भिडिअ नुनो मोनगोन नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामलायदो दुब्लि फोथाराव फैनानै भिडिअखौ बानायलायबाय दुब्लिनि बारहावाफोरा एसे मोजां नालाय दा गरमबो हाबहोलांबाय नंगौना नङा लोगोफोर दा शेयार खालामना हो ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों एसे फोरमायहरलायबानो जालायबाय दे लोगोफोर थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा आरो तामुलपुर नोंथांमोननि सेराव गोबां साबायखर बावहरो जाहाथे आंनि चेनेलखौ बेफोरबायदिनो सापर्ट होलांबाय थागोन इयुनालागै आरो बेफोरबायदिनो मोजां कमेन्ट हरबाय थागोन होननानै थ' थेंक इउ भेरि माच भिडिअखौ नायग्रोना लादो फिसायखौथ' थैबाय होननानैसो बुंलायलायबावदों आंनि फिसाया थैबाय होनलायलायबावबायसो नोङो आंखौ लांबा लादो होनलायलायबावबाय आं नोंखौ मोनाबा थैगोन फाग्ला नोङो बेफोरबायदि जायो नामा सोरबा दाखालि साननैसो सिगां आं सासे बैसो जानाय आबौना आदाना आदै होननांगौ जाखो बेजों रायलायनानै मोनसे ओरैनो प्रेंक कल बायदि आङो एदाव हरदोंमोन आरो मा दा गोसोम नोंनि फिसाया थैमारबाय नामा हे प्रेंक कल खालामनायावदि नोङो आदैजों रायलायहरनायावथ' नोङो फिसायखौ थैबाय होननानै बुंदोंमोन मा थैमारबाय नामा थैखो ना माखो फिसायखौ दिनै फाननो हाबायब्रा नोङो नोंनि फिसाय थैनायखौबो ससियेल मिडियायाव हगारना होदोब्रा बयबो नायथोंसै पाब्लिकफ्रा नायथोंसै बयबो मिन्थिना लाथोंसै उमुगना फिसाया थैबाय नै होननानै बयबो मिन्थिनायनि ससियेल मिडियानि गेजेरजों गावखौ दाय लाबावा नुबाय नोङो गावखौ दायनिगिरि सानना लाबावा गावदि गोरोन्थि मावदों बेखौ दायनिगिरि सानना लाबावा नुबाय नोङो माबायदि बे मादा गोसोमा गावहादि दायनिगिरि जादों गावनादि भुल जादों गोरोन्थि जादों बेखौ गाव एकदमबारे सुद्रायना लाबावा नुबाय ससियेल मिडियानि गेजेरजों मा बुंदों मालायखौसो दुसिलायबावदों दुगिखा बे मादा गोसोमा नायनाय नोंथांमोना नायनो हागोन नै मा बुंदों मादा गोसोमनि बुंनायखौ नायलाय नै नोंथांमोना नायलाय मा बुंदों जोंलाय बेखौ नाम्बार मोनदों नालाय जों एदाव हरखागोन ओमफ्राय माथो गिदिर बाथ्रा जाखो बेलाय हो आंहा ओरैनो मिनिनो थाखायल'सो बानायहरदों बा बुंहरदों बेखौ बे थार फारसेनि मानसिया फैनानै एसेबां गाज्रि कमेन्ट होनांगौनि गोनांथि गैया मिथिबाय ओमफ्राय जाखो प्रेंक कल खालामदों बेखौ प्रेंक कल मिथिबाय बुजिया नामा रोंबा बानाय रोङाखैबा दा बानाय दुलाल ब्लग आं नोंखौ बुङो बेलेग कन्टेन्ट बानाय नोंहा आंनि कन्टेन्ट दा बानाय मिथिबाय बुरबक
बे फ्रेन्ड कल जायो नामा हो बे फ्रेन्ड कल जायो नामा फ्रेन्ड कल खालामनाया बिदि जायो नामा बे आदैया हाफ सेन्सुरि जाबाय नों बे उन्दै गोरलै बायदि दिनै कल खालामनानै बेबायदि रायलायजाग्रा मानसि नामा बेयो ओरैनो फन हरनानै बेबायदि खेला थामसा गेलेजाग्रा मानसि नामा बे आदैया हो दिनै बे हाफ सेन्सुरि जालायनाय मानसिया नोंजों उन्दै गोरलै बायदि ओरैनो खेलायनायसो जाहैदों जंखायनायसो खेलायनाय जंखायनायबो टाइम टेबोल थायो मिथिबाय बेबायदि एकदमबारे भेलुलेस बेबायदि नोङो कल खालामनानै बेबायदि इन्टारेस्ट खोथा ओरैनो जकिं टाइप बेबायदि लांनो नाङा नों सासे बुजि रोंनाय मानसि जानानै दिनै उन्दै गोरलै बायदि नोङो बे आदैजों मानोथो बेबायदि रायलायहरनांगौ ना मानोथो कल खालामनानै बेबायदि बुंहरनांगौ जाखोबालाय रोंखा राखा सासे आरो नों साख्रि मावलायग्रा मानसि बेफोरबायदि नोंनि फिसायाबोथ' नों साख्रि मावो होननानै खोनायो नंगौना नङा खिन्थु आं मिथिया नै बे बिरखां दाउला बिमानि फिसाय गल्डेन मादारनि फिसालाया इसेबां जुदि मोजां मानसिबा बियो नायसाय मादा गोसोमनि बुंनायखौ नायनानै नोंथांमोनहा नायदो मादा गोसोम होनलायो ओमफ्राय नों जुदि एसेबां मोजां मानसिबा माया मादा गोसोम माया मादा गोथाव नोंसा नोमा नोम्फानि मादाया बेसेबां गुफुर ओमफ्राय नोंनि थेन्थाया मा सेवग्लिजोबनानै एम्फौ दैनाय नामा हो बैथाला गुन्दा दाउला लाजिनो रोङा नोंहा कन्टेन्ट गैला नामा आंनि कन्टेन्ट नङाबा नोंहा बानायनो हाला नामा नोंहा भिउस गैया नालाय बिनि भिडिअफोरखौ थांनानै नायहैथां 100निफ्राय बारा भिउस थाङा आंनि भिडिअ होबाय बे कन्टेन्ट बेसेबांबा भिउस थांबाय आरो दिनै आंनि कन्टेन्ट नुलायबाय आङो नोंहा मानदों नामा हो मानदावला दाउला जात जोलै गाज्रि जात फाग्ला फाग्लि बंस' हिजिरा खामानि मावनानै जानो रोङा नोंहा बे $1 खामायनो फैदों नों हिजिरा मालायनि कन्टेन्ट लानानै ओइ हिजिरा एदावना दा लाखा दाखालिबो भिडिअ बानायखांबाय आं जेबो होनाखै मानि खननै खनथाम बेलाय नोंसा नोमा नोम्फाया खोन्थानाय मादा गेसाव मादा गोसोम होननानै नोंनि नोमानि मादाजों गवाखैबा बबे बारजों गदों नोंलाय नोंसिनि नोमानि मादाया गल्डेन नामा ना एखे गोमो थि खालारनि नामा नोंसिना नोमानि मादाया नोंनि हिनजावनिया बेसेबां गुफुर नोंनि हिनजावनि मादाया बेसेबां गुफुर नोंनासो सेवग्लिजोबनाय खोमा हिजिरा मेख्ला गुन्दा आंखौ बारा रागा फोजोंनाङा मिथिबाय महरा नायजाया दाउखुमै सोबजाजोबनाय नास्राय बायदि नुयो महरखौ लाजाया खानायखौ ओरै लालायो हिजिरा साइज मालायनि कन्टेन्ट लाबोआ गावबा गावनि कन्टेन्टआव माथो भिउसानो थाङा फल'वार्स गैया बुरबक 1.5 लाख फल'वार्स थानायखाय आंखौ मेगन सादों साहा बेसेबां सायो मिथिबाय नों बायदि मानसिखौ आं जेबो फ्रेन्ड कल होनदों माखौ बुजिदों नोंलाय फ्रेन्ड कलाव हिनजाव थैजाबाय आंहा फिसाय थैजाबाय आंहा गथ' थैजाबाय होननानै लानो हायो फिल्मफोराव बोरै फिसा थैजानाय फिसाय थैजानाय लायो हो बुरबक आरो बिनि कमेन्ट बक्सआव थाङै गाज्रि कमेन्ट हरग्रा बिमानि फिसायफोर आरो माखासे दाबारि हिनजावफोर बिफानि बिसिफोर दङ खावसे गाज्रि कमेन्ट होग्राफोर आं मोजांबासो मोजां जाय मोजां नङाबा आंनि भिडिअखौबो दानाय आं मोजां कमेन्टफोरखौ हरग्राफोरखौ होनाखै आंनि बारै जाय गाज्रि कमेन्ट होदों भिडिअआव थांनानै आंनावबो कमेन्ट होबोयो बिसोरो आं मिथिखायो नेक्स्ट टाइम मा नार्जारि होनदों बाल नार्जारि ना थि नार्जारि महरा नायनानै लाबोनिया बिराद साइज मादा गोसोमलाय नोंनि मेख्ला आं गिदिरा आं बाराखौबा हायाहाय